गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमहरो। लोगोसे जोंहा नै दा गभर्नमेन्टनिफ्राय IUI न' फैनायनिफ्राय गोबां भेजाल नुहुरनो मोनो। मानोना BCDC मेम्बार बिथांमोना सोरनिबा न' गोरिब गुन्द्रानि न' फैदों होननानै बिथांमोना गोबां फैसा लाङो। 10,000 गाहाम लाङोब्ला 15,000 गाहाम लाङोब्ला न'खर गंसे जे जानो गैया आरो बिथांमोननि न'खराव उपाय गैया, बेनिखायनो गभर्नमेन्टआ बिथांमोननिसिम न' गंसे हरदों। नाथाय न' गंसे हरनायावबो सासे मेम्बारनो 10,000 15,000 हरनो गोनांब्ला दिनैहाय न'खौहाय माबोरै लुनो हागोन? न'खौ माबोरै लुनो हागोन? नों गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय राङा 1.5 लाख थाखाब्ला 150 बा दिनै बे थाखाजों जों न' लुनो गोनांखौ बिथांमोना जोंनिफ्राय 10,000 15,000 लाङोब्ला जों माबायदि न' लुनो हागोन? आरो बिथांमोनखौ आं बुंनो सानो, बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय रां मोनखायो। दिनै बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय रां मोननायखौ गोजोनाखैब्ला बिथांमोनखौ आं खावलायो बेफोरबायदि खामानिखौ बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ लानो नाङा। गुबुनाबो गोबां मावग्रा दं। बेनिखायनो आं गासैखौबो खावलायो, जोंनि बर' समाजनि आंनि गेदेर आदै मादै फंबाय आदामोन, आं नोंथांमोनखौ खावलायहरो, नोंथांमोननिफ्राय रां लांदोंब्ला नोंथांमोननि नाम्बारखौ आंनो हर, कमेन्ट खालामनानै, आरो नोंथांमोना फोरमायहर। जों रावजोंबो रां जाजानो गोनांथि गैया। जों रावजोंबो थगायनानै जाजानो गोनांथि गैया। आरो आं बेखौ खावलायो, जोंनि नन BTC आव गोबाङानो गोबां बेफोरबायदि खालामगासिनो, गोरिब गुन्द्रानिफ्राय गोबाङानो बोख्ल'गासिनो। नाथाय आं बिदिखौ लुबैया जे जों सोरनिबा गोरिब गुन्द्रानिफ्राय रां लानानै खामानि मावगोन, बे खोथा नङा। नाथाय बिथांमोना मावनो होननानै आखायाव लादों जेला रां रुफाजों जेबो लोब्बा गैया। बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय बिथांमोननोबो मान्थलि फैसा होनानै बा मान्थलि पेमेन्ट होनानै बिथांमोनखौ लाखिनानै दोनदों। नाथाय बिथांमोना बे रांखौ थोआखै होननानै गुबुननिफ्राय न' फैनायाव 10,000 15,000 लाङोब्ला बै गोरिब गुन्द्राया माबायदि न' लुनो हागोन? जों बेनिखायनो गासैबो सांग्रां जा, जोंनि बर' समाजनि रायजो राजा नोंथांमोन, जों सांग्रां जा। जों सोरजोंबा थगायना जाजानो गोनांथि गैया। जों सोरजोंबा मोजां बुंनानै नोंनि थाखा हरबासो खामानि मावगोन होननानै बुङोब्लाबो जों बेफोरबायदि फैसा हरनो गोनांथि गैया। मानोना बिथांमोना मावखानांगोनानो। आं बेनिखायनो खावलायो, आंनि फंबाय बिनानावमोन, जों गासैबो जों सोरनिबा न'खरनिफ्राय आदा बाजै जों सोरनिबा न'खरनिफ्राय रां लांदोंब्ला नोंथांमोना थाबैनो आंनिसिम कमेन्ट खालाम, आरो नोंथांमोना मोनसे नाम्बार होखानाय दङ, बै नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै फोरमायहरनो हागोन। जोङो बेफोरबायदि थाबाय थायोब्ला जोङो सोरनोबा रां रुफा होनांगौब्ला जों बेफोरबायदिजों जोंनि न'आबो ओंखारा आरो जोंनि न'आबो साक्सेस जाफुङा। बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो कल खालामनानै खोन्थाहरगोन बा फोरमायहरगोन। नङाब्ला जोङो जों सोरजोंबा मेम्बारजों जों रां रुफा जानो गोनांथि गैया। आरो आं बेखौनो खावलायो गभर्नमेन्टखौबो सरकारखौबो, बिथांमोना रां जाख्ल'नाय गैया होननानै बुङो। दिनै रां जाख्ल'नाय गैयाब्ला, दानि जुगाव रां जाख्ल'नाय गैयाब्ला दिनै बिथांमोना माबोरैहाय रां जाबाय थानो हाखो? आं बिथांमोनखौबो सोंखारिगोन, नोंथांमोना गासैबो माबाखौ हरनो हायोब्ला, नाम्बारफोरखौ आंनो खोन्थाहरनो हायोब्ला, गामिनि मेम्बारफोरखौ खोन्थाहरनो हायोब्ला आं बेयाव थाबैनो हेफाजाब खालामगोन। नाथाय नोंथांमोनाबो थाबैनो बे खामानिखौ मावनो नाजा, आरो जों रावनोबो रां हरनो गोनांथि गैया। आं बे खोथिखौनो खावलायबाय जोंनि बर' समाजनि रायजो राजा नोंथांमोन।